खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि जोंनि हादरजोंनो नांजाबनानै थानाय बांलादेशआव माबोरै दायो गिलु बालु थासारि जागासिनो दं जेराव बे समाव बांलादेशआव सोमावसारनायनि मुङाव गोबां हिंसायारि जाथाय जानानै थांगासिनो दं आरो जागासिनो दं आरो बे खाबुखौ लानानैनो माखासे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि माखासे नखरनिफ्राय मुवा बेसाद थामहिनबा बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनानि रेसिडेन्टनिफ्राय बेफोरबायदि गाननाय जोमनायजों लोगोसे सफा बायदि सियारफोरखौ खावनानै लानानै थांदों आरो बेखौ नोजोर होनानै आरो सं दानै दानै बांलादेशनि मिलिटारि हानजाया बेफोरबायदि दुथां सुबुंफोरखौ सं दाननानै साजा होनाय जादों आरो खानाय जादों। नंगौ बे समाव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों जा मिलिटारि हानजाफोरा दुथां सुबुंफोरखौ खानानै लादों एबा साजा होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बे थांखि लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय शेख हासिना बारग' गाहाय मन्त्रि बांलादेशनि बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनानि रेसिडेन्टनिफ्राय सोमावसारनायाव खाबु लानानै माखासे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि मुवा बेसादखौ गाननाय जोमनायनिफ्राय लानानै गोबां बेफोरबायदि घरि सफा बायदि बायदि सुपार सिटफोरखौ बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ लाना थांदोंमोन आरो बेखौ सं दाननानै बांलादेश एबा बांलादेशनि माखासे मिलिटारि हानजाफोरा बेफोरबायदि दुथां सुबुंफोरखौ साजा होनायखौ बे समाव माखासे मानि खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव मोनसे फिन फोरमायबावदि बांलादेशआ बे समाव गिलु बालु थासारि जेराव बांलादेशनि माखासे बेबायदि सोमावसारनायनि दाङाबाजि महर मोननायाव बांलादेशआव गोबां मानि हिन्दु सुबुंफोराबो खैफोदाव मोगा मोगि जागासिनो दं होननानै जोंनि भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो सांग्रांथि होदों आरो सांग्राङै थानो थाखाय आरो सांग्राङै नोजोर होनो थाखाय बिथोन होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि बांलादेशआव जा सोमावसारनायनि खाबु लानानै माखासे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि न' बांनिफ्राय मुवा बेसाद खावना लांनायखौ हमै साजा होनायखौ बे समाव माखासे मानि खौरां बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुना मोननाय जादों जेराव जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनदों जेराव बांलादेशनि मिलिटारि हानजाफोरा बेफोरबायदि दुथां सिखावफोरखौ हमै साजा होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदों माबायदि बांलादेशनि मिलिटारि हानजाफ्रा बे सोमावसारनायखौ खाबु लानानै बा हिंसायारि जाथायाव खाबु लानानै बांलादेशनि बारग' मन्त्रि शेख हासिनानि रेसिडेन्टनिफ्राय माबायदि मुवा बेसादखौ खावना लाबोनाय सोद्रोमाफोरखौ दुथां सोद्रोमाफोरखौ माबायदि साजा होदों जोंनि बे भिजुअलनि गेजेरजों आबुङै मिथिना लानि एबा नायना लानि।